भेरगाव जिल्ला इउपिपिएलनि आफादगिरि आरो फानेरि दख'र एबसुनि बर'ख आफादगिरि रुंसारि राजेन बर'नि दिनै जोबथा बिदाय। फानेरि दख'र एबसुनि बर'ख आफादगिरि आरो भेरगाव जिल्ला इउपिपिएलनि आफादगिरि राजेन बर'आ थांनाय 25 मार्च खालि मोनाबिलिनि 9 रिंगायाव रुंसारि जादोंमोन आरो दिनै बिथां राजेन बर'खौ जोबथा बिदाय होबाय। बिथां राजेन बर'आ बड'लेण्ड सोमावसारनाय समाव सासे गोख्रों मावथिगिरि, हारि अनफावरि, बर' समाज आरो बर' हारिनि जेंना सुस्रांनायनि थाखाय जेब्लायबो हाबा मावग्रा सासे गोख्रों दैदेनगिरिमोन। बेनि अनगायैबो बिथां राजेन बर'आ उदालगुरि जिल्लायाव मानसि आरो मैदेरनि गेजेराव जानाय जेंनाखौ लानानै खामानि मावनायावबो मैखोमै बिफाव लानानै खामानि मावदोंमोन। थारैनो बड'लेण्ड सोमावसारनाय समाव गोख्रों हाबा मावनाय आरो हारिनि थामोनथा आरो जौगानायनि थाखाय खामानि मावग्रा राजेन बर'नि रुंसारि जानाया ओनसोलजों लोगोसे हारिनि थाखाय जोबोर गेदेर खहा आरो सुख'हायै दाहा होलांबाय। दिनैनि बे राजेन बर'नि जोबथा बिदायाव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर', दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर', गोविन्द बसुमतारीजों लोगोसे गोबां दैदेनगिरिफोरा बाहागो लानानै दुखुजों मान होनानै बिदाय होदों। मोनसे फोसावथाय दतमा इउएन एकाडेमि फरायसालिया लानानै फैदों बेसेन नाङै मुं थिसननाय। दतमा इउएन एकाडेमि फरायसालिया केजि 1 निफ्राय थाखो 8 सिमनि थाखाय बेसेन नाङै मुं थिसननाय लानानै फैदों। इउएन एकाडेमि दतमा फरायसालिया केजि 1 निफ्राय थाखो 8 सिमनि फरायसाफोरनि थाखाय बेसेन नाङै मुं थिसननाय होगासिनो दं। बिथराय आरो फाइलिनि थाखाय फर्म बिलाइनाय आरो मुं थिसननाया सोलिगासिनो दं। बे बेसेन नाङै मुं थिसननाया मार्च दाननि 31 अक्ट'आव जोबथा सान आरो हिनजावसा आरो हौवासाफोरनि थाखाय हस्टेलनि फेसिलिटिसबो दं। नोंथाङाबो नोंथांनि गथ'खौ दतमा इउएन एकाडेमि फरायसालियाव बेसेन होआजासे मुं थिसननो सानदोंब्ला 31 मार्चनि सिगां मुं थिसननो हागोन। नोंथाङा आबुङै मिथिनो थाखाय 7002660387 नङाब्ला 9365913183 नैबे जानबुं नम्बराव कल खालामना खौरां लाहरनो हागोन।